Bodo People's Party ni खौरांमेल BTC ni बायजोआव थानाय बर' कसारिफोरनि राजखान्थियारि दोलो Bodo People's Party सुंद'यै BPP फैगौ बिसायख'थिनि थाखाय बिजाथि फसंनो थियारि जादों BPPआ आसामनि थागिबिफोरनि रैखाथि जेंनाफोरनि फारसे नोजोर बोनानै राजखान्थियारियै गोख्रों बाहागो लानो सिगांदों BPPआ MLA महरै थान्दै दैथायहरनानै बर' कसारिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखि BPPनि BTC नि बायजोआव थानाय गंनै जिल्लानि मोन 20 विधानसभा बियाबाव बिजाथि दैखांगोन डक्टर गाम्बारू मोसाहारि दैदेननाय BPP राजखान्थि दोलोआ साननैसोनि मादावनो बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावगोन BPPआ फोसावबाय बड' पिपल्स पार्टीनि आफादगिरि डक्टर गाम्बारू मोसाहारि बिथाङा दायो आं दंफैयो गुवाहाटी नोगोरमानि ISBT नि साखाथियाव थानाय ड्रीम सिटी हटेलनि बे सावराय नब्लाङाव बेवहाय BPP बड' पिपल्स पार्टी राजखान्थि हान्जानि मोनसे बे जथुम हांख्रायनाय जादों बे जथुम हांख्रायनायाव बिथांमोना गोबां थांखि आजावदों फैबाय थानाय जितु आसाम आयेन आफादनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना बादायनो थाखाय गोख्रोङै साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों आरो बे समाव आंजों लोगोसे दं बड' पिपल्स पार्टीनि आफादगिरि मानगोनां डक्टर गाम्बारू मोसाहारि बिथां आरो लोगोसे नेहाथारि बिथाङाबो आंजों लोगोसे दं आरो बिथांनिफ्राय जों खायसे बाथ्रा मिथिना लागोन बिथांमोना फैगौ आसाम आयेन आफाद बिसायख'थिखौ लानानै माबायदि सांग्रां जादों आरो एबा थियारि जानानै दं बिथांमोना बिसायख'थि बादायनो थियारि जादों आरो बे समाव जोङो बिथांनिफ्राय खायसे गोनां बाथ्राफोरखौ मिथिना लागोन आंजों लोगोसे दं मानगोनां आफादगिरि बिथां नोंथाङा बे दिनैनि हाबाफारि बे थांखि आजावनायनि सायाव नोंथाङा मा बुंगोन खुलुमनाय थाबाय दिनै बड' पिपल्स पार्टी जानानै जोङो अल ओभार आसाम BTC नि बायजोआव 20 जिल्ला जोङो दाफुंबाय बड' पिपल्स पार्टी जिल्ला कमिटि जों दाफुंनानै जों नायगिदिंदों जोंनि जेंना जेथो गोबां दं आरो जाखिनि जोंनि जेंना जेथो दङ बा बे जेंना जेथोखौ सुस्रांनो थाखाय जोङो मोनसे राजनिति दोलो बेखौ दानानै जोङो आवगायनो सानदों थांखियानो जाहैबाय जोंनि फैगौ विधानसभा बिसायख'थियाव जोङो बड' पिपल्स पार्टीनि सापर्ट खालामनानै बा सोरखौबा जोङो थिखांनानै जोंनि बर'फोरनि माखासे जेंना जेथोखौ बेखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो राहा लानो थाखाय जोङो आगान सुरदों बेनो जाहैबाय BTC नि बायजोनि जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरनि गावनि राव हारिमु थुनलाइ आरो राजखान्थियारि जेंना गोबां जौगाथायनि बिथिङाव जोङो दङ जोङो दाबो जौगाथायनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै बिनि अनगायैबो BTC नि बायजोनि जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दिनै बोसोरबा बारलांबाय बोसोरबा बारलांखांनायनि उनावबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दासिमबो बिसायख'थिनि थाखाय माखासे हाबाफारिखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव दा चिफ हिसाबै मिहिनेश्वर बसुमतारी चेयारमेन हिसाबै अनिल बसुमतारी बिथांमोना जाखिनि क्राइटेरिया बेफोरखौ दासिमबो फुलफिल खालामाखै क्राइटेरियानो जाहैबाय मा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बिसायख'थि खुंनो थाखाय गामि सोसननाय नटिफिकेसन खालामनाय बर' गामिफोरखौ भटार लिस्ट थिक खालामनाय आरो बियाबखौ दाफुंनाय बेनि बेलायाव दासिमबो बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै बेनि अनगायैबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव दासिमबो जागायजेननायनिफ्राय 13.5 crore बे रांल' होयो बे 13.5 crore जोङो BTC नि बायजोनि 10 लाखनिख्रुइबो सुबुं रायजो राजाफोरनि जेंना जेथोखौ सुस्रांनो थाखाय जों नुनो मोनाखै बा हाफुङा बेनिखायनो जोङो सानदों फैगौ विधानसभा बिसायख'थियाव जोङो बिजाथि होनानै जोङो सापर्ट खालामनानै जोङो सासे MLA बा MLA दैथायनानै जोंनि जेंना जेथोखौ नारसिननो थाखाय सुस्रांनायाव जाफुंसारनो थाखाय जोङो नारसिननो थाखाय जों बिथांखौ बिजाथि हिसाबै बिथांमोनखौ जोङो बिजाथि महरै जोङो दैथायगोन आरो बेखौ थिरांथा लादों आरो जोङो दा 20टा समस्यायाव जोङो बिजाथि महरै जोङो बड' पिपल पार्टीनि जानानै सापर्ट खालामनानै जों बिजाथि होनो थाखाय जोङो थाम-थिम खालामदों बेनो जाबाय धेकियाजुलि धेमाजि जनाय दुधनৈ राङापारा गलाघाट सरपथार रङिया दिमुरिया बरसला बक' सयगाव दिसपुर गुवाहाटी सेन्ट्रेल जालुकबारी लखिमपुर गहपुर बिश्वनाथ बरहमपुर नलबारी आरो बरपेटा
बे समस्तिफ्राव प्राय 20 समस्तिफ्राव जोङो बिजाथि महरै दैथायनायनो जोङो थिरांथा लादों।